बे समाव आङो गिबियावनो निउस 24 बड'लेण्ड आरो बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलखौ आं गिबियावनो बरायना लाग्रोबाय। बे समाव जोङो दारगासुबा गामिनि जानानै आं बुंनो सानदों। जोंहा बे गामियावहाय जोङो मोनसे मुलुगनाङैनो जि कर'ना भाइरास COVID-19नि गाग्लोबथाय, दा बेवहाय जोङो सांग्रांथि लानाय हिसाबै जों गामि लेभेलाव जोङो मोनसे क्वारेन्टाइन प्लेस बानायनाय जादों। बेवहाय जोंहा गुबुन जायगानिफ्राय खामानि मावनो थांनायाव गुबुन जायगायाव खामानि मावनो थांनायाव जोंनि गामियाव फैनाय बिथांमोनखौ जोङो सांग्रांथि लाखिनो थाखाय जोङो क्वारेन्टाइन प्लेसाव लाखिनाय जादों। बेवहाय जोंहा दिनैसिम जोङो 20 थारिखनिफ्राय जोंहा गुबुन जायगानिफ्राय फैनानै जोंहा बेवहाय सासे सुबुं थाफैदों। बेखौ जोङो गामि लेभेलनिफ्रायनो गासै बिथिंनिफ्राय मेनटेन खालामनाय जादों। जानाय लोंनायखौ लानानै बिनि थानाय, बिनि गासै दुगैनाय सुगैनाय गासैखौबो बिथिंनिफ्राय जोङो गामि लेभेलनिफ्रायनो खरसा खालामनानै जोङो जोंनि दारगासुबा 2 नं गुदि फरायसालि स्कुलावहाय जोङो लाखिनाय जादों। जों सरकारनिफ्राय जोंहा नायनो फैदों, डक्टर फैदों, नार्स फैदों, बिनिफ्राय सोरबा सार्कोल अफिसार बिदिनो मण्डलफ्रा फैदों। बिदिनो फैनानै बिथांमोना जोंखौ बायदिसिना एडभाइस होदों। कर'ना भाइरासनि बिथिङाव बायदिसिना एडभाइस होलांदों। गामियाव बे COVID-19नि जिथुनाखि सांग्रांथि, बेवहाय जोंनो जेबो हेल्प होनाय जायाखै। बिथांमोना जोंनो जेबो सेनिटाइजार बा मास्क बिदि साप्लाइ होआखै। गभर्नमेन्टनिफ्राय जों जेबो हेल्प मोनाखै होननानै जों बुंजायो। गासै बिथिङावनो जोङो गामिनिफ्राय माने फाइनान्सियेल खरसा खालामनाय जादों आरो। जोङो साफ्रोम सुबुंनि सांग्रांथिनि थाखाय मोनफ्रोम गामियावनो बेबायदि बेबस्था लानाया मोजां, जाहाथे गभर्नमेन्टआबो हेल्प जायो। मानोना गभर्नमेन्टआ दिनै गासै बे कर'ना भाइरासनि जिथुनि दावहा, बे दावहायाव गासैखौबो हेफाजाब होनो हाजोबाखै। बेनिखायनो गामि ओनसोलाव, गामि लेभेलावबो गामिजोंनो माबा खालामनानै हेल्प होलायनाया मोजां आरो।